मालायनि मबाइलखौ मानो नायबाय थादों थां गाबाव खामानि गाबाव मावहै हेल' सना र' दसे थाथ' आं थांगासिनो दं बाजै आं हस्टेलाव थांसैमोन ए नंगौ नामा मैयासो फैनायानो दिनैनो थांसैबो आरो औ बाजै गांसे बिजाब थालांदोंमोन बेखौसो लांनो फैखादां दे आगै थांदो आरो बे सोमखोरना मा होनो बेजोंल' बारा बेरायबाय थानो नाङा लेखाफ्रा मोजाङै फरायहै है बाजै नोंनाबो मा बुंनाय जायो नंगौ आगै दानिफ्रायनो एसे सानै हयै थाबायनो सोलों बेबायदिजोंनो गोबां मानसिफोरनि लाइफआ बरबाद जागासिनो दङ जागोन बाजै मैया ना आदाखौ आं क'क्राझाराव मोनसे रेस्टुरेन्टाव नुहुरदोंमोन बेनिफ्राय नों थांदेराखै नोंदाजों थाङाखै आङो सोरजोंबासो रायलायनाय नुहुरबाय थादोंमोन आं बेनिफ्राय नोंहालाय मानोथो थाङामोन बेवहायलाय सोमखोरजोंसो थांदोंमोन आं बाजै नोंनो खिन्थाबाय आङो आइनो दा खिन्था दे खिन्थागोन आं नोंखौ आरो नै बाजै आदाखौ आं सोरबा सिख्लानो माबा गिफ्ट हरलायनाय नुदों एसे थाल लाखा सि फाग्लि बिदाखौ बिदि होननो हामगौ नों दा न'आवमोन खोमा है बाजै नङा जाबाय हाजारखि गोजान जाया मानो आदाखौ एसे नुहुरबानो सिनायखायो आं हामा जाम्बि सोरबा लोगोफोर नङामोन बे दिनैनिफ्राय बिदाखौ बेबायदि एरसन एरनानै दाहोफैखा नङाब्ला नोंनि बे सोमखोरना मा होनो बेखौ गासिबो आइनो खिन्थाना होजोबगोन आं है बाजै बिदिखायनो नोंजोंबो रायज्लायनो गिखायो आं बाजै आं थांसै दे आइनि दा खिन्था दे हरदो खदा थां आथिं आखाइ सुनानै फैखादो ओंखाम खुरनानै दोनखाबायमोन आं नाङा ओंखाम उखैयाखै आं लोगोफोरजों हटेल जाना फैखाबाय आं बाजै मैया ना आदाखौ आं क'क्राझाराव मोनसे रेस्टुरेन्टाव नुहुरदोंमोन आरो नै बाजै आदाखौ आं सोरबा सिख्लानो माबा गिफ्ट हरलायनाय नुदों एसे थाल लाखा मालायनि मबाइलखौ मानो नायबाय थादों थां गाबाव खामानि गाबाव मावहै आं मोनसे बेंकनि खामानियाव एप्लाइ खालामदों दिनै इन्टारभिउ दङ बेयावनो थांसै आङो मानो नांगौ बेफोर खामानिखौलाय न'नि मानसि न'आव थाबाय थाबानो जायोना रां नांगौबा बुंबानो जायोना आं हरगोन न'आव आइया हारसिं जायो बेसेबां मोनगोन बेफोर खामानिखौ मावनानै रां खामायाब्ला बेसोथो मालाय खामानिखौ जाबाय थानो आंलाय होद सिरिथा नों बांद्राय उल्था फाल्था दाजा जेबो खामानि मोनाखैब्ला सि सुग्रा मेचिन बायना होफैगोन आं न'आवनो एमब्र' सुबाय था आं थासान्दियाव जेबो खामानि मावनाङा नों जिराय जाबाय था देनां आङो गैयाब्ला मावना मायो बे नोंनि खोथा बिरफुं मा जाखो गावबागाव उन्दु नोंनाव आंहा मोनसे खोथा सोंनांगौ दङमोन बुंबानो जायोना आं खोनागासिनो दंखायो मा नायनो हायि बायदि उल्था मोखां जानानै थाबाय थाखो ओरैनाय हर अब्लासो बुंगोन आङो दे बुं मा खोथामोन बेलाय दाख्लि नों बहा थाङामोन अफिसनि खामानिनि थाखायसो क'क्राझाराव थांदोंमोन आङो थांनायाव सोरजोंथो थाङामोन मा खोथा सोंनाय जाखो बेलाय खामानिनि थांनाया सोरजों थाङो नामा सोरजों थाङा होनदों खिन्थानो हाया नामा आं बिराद उन्दुनो ओंखारबाय आंखौ उन्दुनो होदो आंखौ उन्दुलांनो हायि खालामनानै नोंखौ उन्दुलांहोनो आङो आंनि खर'आ गावनोसो बायदि मोननानै दङ सैथो खोथाया मा खिन्थायाखै मानो नोंनि खर'आव गोबोरखिया भर्ति जाना दं बेखौ फोसाबनानै ला नोङो सासे सिख्लाखौ रेस्टुरेन्टाव जाहोसे जाहोनानै गिफ्ट हरलायनो हानाय सोर सिख्लामोन बेलाय सासे लोगोनि बिनानाव बिनि बार्थडेमोन थांनो हायैखाय गिफ्ट बायना हैदां बेबो माबा मोनसे जायो नामा जायगायावनो हाथाय थानानै बार्थडे गिफ्ट बायनो क'क्राझार थांनांगौ लकेल बाजारनि बार्थडे गिफ्टआ जाया नामा बे दिनखालि अफिसा हाबमोन आंबो बरिं मोननायखाय बाहेरानि बार जाथावथाव एसे बेरायनो थांदोंमोन बेयाव थांबाल' नोंहा बार जानाय जायो दा मोनजाबाय नोंनि थाखाय आंहा सिख्रि मानसिजों रायज्लायजानांगौ नोंनि मा गोरोन्थि मावदों आं हाट नोंना बांद्रायबाय सानफ्रामबो फेक नोंनि खोथा खोनासं बाबाय आं बाखागोन मानो बाया जानो सिरि सिरि थानानै नोंनि जाखोन्दा थोरसि लथा सुनांगौ आङो नोंनि मोनामनाय जि जोमखौ सुनांगौ जुदि नोंनि जायगायाव आं जानायमोनब्ला नोंखि सहायनानै थानो हागौमोन नोंहा आंखौ एसेबां बुंनो हानाय गोहो जाबायना
बाबु बाबु जाया लोङा बाहा थांनो नागिरखो नोंलाय आयै आं ओंखाम जानो गोसो जायाखै आं अफिसाव थांनो ओंखारखाबाय थादो आं थांसै बिहामजो नों माबा बुंदोंमोन नामा बाथ्राया मानो सिरि थादों नों अ मिथिबाय आङो गोरोन्थिया नोंनिनो जेखिजाया हिनजाव माहारिया फिसायखौ जेब्लाबो खेल लानो रोंनांगौ हाबा जानानै हिनजाव जानानै थाब्लानो जाया गाव गावनि खमजुरिखौ हौवाफोरनो दिन्थिनो नाङा माखौबा रोङाबा हिनजाव माहारिया सिगां सोलोंनानै लाग्रोनांगौ दिनै बिहामजो थानानै आंनि फिसानि जाया लोङा थांनायखौ आं मोजां मोना सोरांसि ओइ सोरांसि दै गिलाससे लाबोलाय ए बाबुआ सफैबाय न' दैया आयै बेलाय बहा थांदों ए बियो दहायनो हाथायाव थांनो होननानै थांदोंमोन दासिमबो फैया मा हाथायाव थांदों मा लायनो थांखो बेलाय र' फैग्रोथोंल'सै बियो नाङाहाय बाबा दावराव दावसि जानो नाङा दा फैबा बुजायगोन आङो साला आंनि फंसेबो खोथा मानिला न'आव थानो थोननाया दुनथ्रायबाय थादोंसै बियो र' बिनि मा दं गासिबो गारनजोबगोन आं आंखौ दा नागिर जुदि नागिरनानै मोनफ्लांबायोब्लाबो डाइभर्स आंनि आखायाव दङ साइन होनानै थांनो राजि जाला फैखा सोरांस्रि गोरोन्थिया सोरनि जाय गोरोन्थिखौ आं बुजिनो हायाखैमोन बे गोरोन्थिनि साजाखौ आं दिनै मोनबाय दिनै आंनि जिउआव मा ओंथि दं जेरैबो खोमसि दरसि